दा लोंनानै थांदो दे जानानै। स' हेल' लोगोफोर, नोंथांमोननोहाय आङो मोनसे फिसा क्लिप देखायलांनो नाजादों, जिथुनाखि जोंनि गेजेराव बा जोंनि जायगायाव बा जोंनि एरियायावहाय नैबे दं आरोखि ना, जिथुनाखि सासे आइजो नङा होमबा, जोंनि बिनानाव जाहैगोन, उन्दै बैसोनि मानसि आरोना। बियो माने एकदम गोदाव सोराव एकदम खर' गाज्रि, माने खर' क्रेक जानानै दं आरोखि। बियो बोरै जादों, बोरै माब्रैनि जाखो, आं नोंथांमोननो खोन्थालांनो थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो एबा भिडिअखौ दानालासिनो नायोब्ला बुजिगोन, मिथिगोन माब्रै जानाय। दा बिनि सिगां नैबे ससे क्लिप भिडिअखौ नायनानै ला, अब्ला माने मिथिनो मोनगोन। ओरैबायदि दुखुनांथाव, मा होनबावगोन होननायनि जाहैदों आरोखि। ओंखाम मोनजायाखै होनदों नोङो? हा? ओमफ्राय न'आवलाय मानो थायाखै नोंलाय? हा? न'आव मानो थायाखै? ओरैनो ओंखाम उखैदों ना उखैयाखै? उखैयाखै? इसर, बेबायदि थाबाय थायो जाहैबाय। ओंखाम उखैयाखै एसेबो? ओंखाम उखैयाखै एसेबो? ओंखाम उखैयाखै ना उखैदों? साहा लोंनो? हा? साहा लोंगोन? बन बिस्कुट जागोन? अबेहाय मोनो? सोरनियाव? हा? मा होनदों? माने बेयो जाहैबाय जोंनि माबायाव बाथासिपुर खना सेन्टाराव आरोना। ओमफ्राय मा जाखो बेखौथ' मिथिला। सिगांनि समाव बिराद मोजांमोन, ओमफ्राय दा बिदिनो गोदाव सोराव थालाबायो आरोना। ओमफ्राय दा ओंखाम उखैदों होनदों दा नोङो ना? जेबो मोनजायाखै? दा मा खालामो, साहा लोंगोन नोङो? साहा लोंगोन? थौ होमबालाय दखानाव। मानेखौ आं साहा लोंहोलांनानै गालांसै। नोंथांमोनाबो सोरबाफोर बेफोरबायदि नुयोब्ला अननानै सोरनोबाबो जाहोबानो जाबाय, लोंहोबानो जाबाय आरोखि। दा लोंनानै थांदो दे जानानै। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ ससे क्लिपखौ नायदोंब्ला आरो मिथिनो लुबैयो नङा होमबा, बोरै बोरै जानाय। दा आं बिथांमोननि न'खराव बा बिथांमोननि न'खरजोंहाय एसे रायज्लायदोंमोन। दा बेयाव माने एसे सिगाङाव थांनाय समाव मबाइल नङा होमबा, जिथुनाखि बे समाव एन्ड्रइड मबाइल गैयामोन, जास्ट किपेडनि मबाइलल' दंमोन आरोना। बे समावहाय माने बे बिनानावा नङा होमबा, बे बिनानावा मबाइल बिदोंमोन जाहैदों बिदानावहाय। ओमफ्राय दा मबाइल बिनानै बिदानि साननाय बा न'खरनि बिदायाथ' दा बेयाव सासेल'सो दङ। दा बिदानि साननाय बायदिब्ला माने बै समावहाय मबाइल होब्ला मानसिफ्रा गाज्रि जायो, मबाइल होब्ला बेफोरबायदिनो बेलेग बेलेग सेंग्राफोरजों रायज्लायनानै बेफोरबायदिनो गाज्रि जालांगोन, बेफोरबायदि साननानै माने बिदाया मबाइलखौ होआखैमोन जाहैदों। ओमफ्राय उनावहाय माने बिदाया रागाजों ब्रा ब्रा बिदि खालामबाय थानायनि फंसे ना फंनै बुदों जाहैदों। बे बुनायखौनो हरसे रागा जोंबाय थादों जाहैदों बे हिनजावसाया। हरसे रागा जोंनानैहाय मा जाहैखो, माने खर'आ बेना क्रेक जाहैदों। बिदिनो माने जानला मोनला बखिलाबायग्रा, बिदिनो लासै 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 माने क्रेक जादों। ओमफ्राय दा बेनि गेजेराव माबा मोनसे जानानैबो दङ होननानै आङो माने मिथिनो मोनदों। जिथुनाखि आं माने बिथांमोननि माबाखौहाय आङो बुंनो थांला। बिथांमोना जिथुनाखि न'खरनि मानसिया, जिथुनाखि बिदा, बे आंजों लोगो नालाय, बियो बुंदों जिथुनाखि थांनाय समफ्राव नङा होमबा, थांनाय समफ्रावहाय जोंनि गेजेराव जिथुनाखि सोरबा बायदिया बेफोरबायदिनो जोनोमनिफ्राय फैनाय बेफोरबायदि होनदों आरोखि। जिथुनाखि जोनोमनिफ्रायबो एसे दंफायोमोन, जिथुनाखि बिनि ब्रेना मोननै थायो नालाय मानसिनाव नङा होमबा, बे ब्रेन मोनसेया माने डेमेज जाबोखानाय जाहैदों उन्दैनिफ्रायनो, जोनोमनिफ्रायनो। जिथुनाखि डक्टरनावहाय ब्रेन माबायावहाय नायनायावहाय मोनदों जाहैदों, बिदाया बुंदों आरोखि। ओमफ्राय जिथुनाखि जोंनि गेजेरावहाय गोबां बेफोरो माबायदि जोनोमनिफ्राय जाबोयो, आं नोंथांमोननो नैबेखौहाय ससेब्लाबो खोन्थानो नोंथांमोना बुजिनो हागोन आरोना।
जिथुनाखि जोङो हाबा जायो नङा होमबा? जोङो हाबा जायो जिथुनाखि हाबा जायो अब्ला ओ जिथुनाखि बा बिमानि गोरबोआव गथ' थायो नङा होमबा? बे समाव थानाय समावहाय मा होनगोन जिथुनाखि बिमा-बिफाया ना गोसो जाया बा बे गथ'खौ खांनो फेदेरनो गोसो जाया बा गारनो बेफोरबायदि गोसोआव जायो बा सानो बा रायज्लायलायो बा माबा मोनसे जाहोनाव नांलायनाय खमलायनायफ्राव माने गोरबोआव थानाय गथ'खौ गारनो नागिरो। दा गारनो नागिरसेयावबो सोरबा बायदिया माने गारनो हास्लाबा बा गारालासिनो बै गथ'आ जोनोम जायो नङा होमबा? बे जोनोम जानायाव बै गथ'आ माने बेफोरबायदिनो एकदम जोनोमनिफ्राय बायदिसिना रोखोम सोरबा बायदिया नाना रोखोम जानानै फैयो। थिग जेरै जोङो गोबां नुनो मोनो सोरबा ओ आखाइ खंगा, सोरबा इदिनो रायलायनो रोङै, सोरबा माबा-माबि हेन-थेन बेफोरबायदि गोबां जोङो नुनो मोनो। दा बियो बोरै जायो नङा होमबा? बेनो माने जोङो बिमा-बिफा जाबायबा बै गोरबोआव थानाय गथ'खौ गारनो नागिरो सोरबा बायदिया लानो गोसो गैया बेफोरबायदि न'खराव बायदिसिना दावराव-दावसि जालायनायाव गोजोनलायैयाव गारनो बायदिसिना खुद्रियो गथ'खौ लानो नागिरा सोरबा बायदिया मुलि लोङो, मुलि लोंब्लाबो जिथुनाखि बै थांगारा गथ'आ बैफोरबायदिया जोनोम जानाय मानसिया नै बेफोरबायदि जायो लोगोफोर। दा आङो सापस नैबे बिथांमोननिखौ आङो बुंनो थाङाबा बिथांमोननिखौ आङो बुङाखै। जिनाखि नैबे बिनानाव आं बेखौहाय बुङाखै। गुबुनाव जोङो नुबोयो नैबेखौसो आङो बुंदों। नोंथांमोना फोथायो फोथाया आं बेखौ मिन्थिया। खिन्थु माबायावहाय मा होनो जोंनि खृष्टानफोरनि नियम बायदिब्ला बाइबेलावहाय दङ आरो बैफोरबायदिया। जिथुनाखि बेफोरबायदि जानाय, बेफोरबायदि गोरबोआव थानाय गथ'खौ गारनो नागिरनायाव बेफोरबायदि जानाय बेफोरबायदि जायो होननानै जोंनि बाइबेलाव दं आरोखि। दा आं बेखायनो फोथायो। नोंथांमोना फोथायोना फोथाया बेखौ आं मिन्थिया। आरो नोंथांमोना फोथायाब्ला मोनसे जिथुनाखि सोरबाफोर गामियाव जोनोमनिफ्रायनो बैफोरबायदि जाबोनाय बा जोनोमनिफ्रायनो बैफोरबायदि सोरबा बायदिया लल' लाला, बेंग्रा-बेंग्रि बेफोरबायदि जाबोनाय न'खरफोराव नोंथांमोना सोंस्लु बा सोरबाफोर आंनि बे भिडिअ'खौ नायसनबाय दंब्ला बै न'खरनि मानसिया जिथुनाखि नोंथांमोना गोसोखां बै गथ'खौहाय ना बै गोरबोआव थानाय गथ'खौ नोंथांमोना गोरबोआव थानाय समावहाय गारनो नागिरदोंमोन नामा? नैबे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोखां। बे गोरबोआव थानाय गथ'खौ गारनो नागिरनायाव बा गारनो हायैयाव बैफोरबायदि फुथारनो होननानै जिथु मा होनो जोंनियावथ' दायो गोबां डाक्टारनाव थांनानै मा होनो वास खालामहैजायो नङा होमबा? दा बे वास खालामहैजानो नागिरदोंमोन बा नांलाय खमलायजों गारनो नागिरदोंमोन बैसोरबायदि मानसिया गोसोखां। बै समाव जाय न'खराव दिनैनि दिनावहाय बैफोरबायदि खाना बायदिसिना लेंग्रा बिदि बायदिसिना जोनोमनिफ्राय फैनाय बा लल' लाला बेंग्रा जाबाय बा बेंग्रि जानानै दङ बैसोर न'खरनि मानसिया बे भिडिअ'खौ नायदोंब्ला गोसोखां। आरो बिनि सलुसना मा आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो नोंथांमोना भिडिअ'खौ नायोब्ला बुजिगोन। बिनि सलुसना जाहैबाय जेब्ला बै गथ'आ जोनोम जायो जेब्ला बै गथ'आ जोनोम जायो जिथुनाखि नोंथांमोनहा गोरबोआव थानाय समाव गारनो नागिरदोंमोन बै गथ'खौ नोंथांमोना मोजां खालामनो लुबैयोबा मोजां जाजानो लुबैयोबा मोजां जाजानायनि हास्थायो नङा होमब्ला? दा बेखौहाय नोंथांमोनाथ' बुजिया बा मिन्थियाखै माब्रै मानि थाखाय जादों माब्रैनि थाखाय बैयो जाहैखो ओमफ्राय बेखौ नोंथांमोना फोसाबनो थाखाय सोरबा बायदिया डाक्टार अजानाव लाङो नाथाय लाख लाख थाखा गारबाबो फाहामनो हायाखै नङा होमबा? दा बिनि सलुसना जाहैबाय नोंथांमोना फोथायनांगोन नोंथांमोना मा होनगोन गांसे जि गुफुर लानानै बिनि गोथार दैजोंहाय आथिंखौ सुनानै होनांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा बै गथ'खौ गोरबोनिफ्राय निमाहा माने गाबनानै बिमा बिफा ज' जानानै गोरबोनिफ्राय गाबखांनानै निमाहा बिनांगोन बै गथ'नाव नोंथांमोना आथिङाव हमनानै निमाहा मोननांगोन जेरै फिसा आङो नोंखौहाय गोरबोआव थानाय समाव गारनो गोसो जादोंमोन नोंखौहाय गोरबोआव थानाय समाव आङो बेफोरबायदि गोसो जादोंमोन बा नांलायदोंमोन खमलायदोंमोन बेफोरबायदि खालामनो नागिरदोंमोन मुलि जादोंमोन होननानै नोङो रुखु रुखु गाबनानै नोंनि फिसानि आथिङाव गोथार दैजोंहाय
माबानानै सुनानै जि गुफुरजों फुगारनानै नोङो रुखु रुखु गाबनानै बै गथ'नाव निमाहा बियागौमानि बै गथ'आ बैफोरबायदिनो जानानै थाबाय थागोन। जेब्ला नोङो बिमाबो बिफाबो ना बै गथ'नाव रुखु रुखु गाबनानै जेब्ला नोङो निमाहा बिगोन अब्ला बै गथ'आ जेब्ला नोंखौ निमाहा होगोन अब्लासो बै गथ'आ माने मोजां जाबोगोन लासैनो। नैबेफोरबायदि आरो मानो होनबा नोङो सोरबा बायदि साननो हागौ बबेनि जाम्बा जग्ला मानसि नोंलाय होननानै, नाथाय बैयो जोंनि बाइबेलावहाय लिरनाय दङ। दा नोंथांमोनहा सोरबाफोर मिथिनो बैफोरनि बिसय सोरबाफोर मिथिनो लुबैयोब्ला आंनाव मेसेज खालामनो हागोन। फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा कमेन्ट खालामनो हागोन। आङो नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बार हरगोन, नोंथांमोना रायज्लायनो हागोन। स' लोगोफोर आं दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ। लाभ इउ अल, बाय बाय।